मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै प्रेस मिट जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बे प्रेस मिटआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो बिथाङा बिपिएफनिबो आफादगिरि, बिनि सायावसो मोनसे जोङो प्रेस मिट लानो होननानै दिनै देबोरगाव ब्लकआ नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। मानोना दिनै जोंनि देबोरगाव ब्लक हिसाबै जोंनि समस्तियाव गासै 61,097 भटार्सफोर दङ। दा बिनि गेजेराव दिनै हाग्रामा महिलारिनि सायाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे आस्था दंमोन, सिमां दंमोन जे दिनै बिथाङा जिबायदि 17 बोसोराव चिफ जानानै खामानि मावबोबाय थादोंमोन, थिग दिनै जेननायनि उनावबो बिथाङा सेकेन्ड पजिशनाव अर्थात मा होनदों बेरेखा हान्जा हिसाबै बिथांमोना स्ट्रंलि भाबै मा होनदों लानानै बिथांमोना दिनै खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोङो देबोरगाव समस्ति हिसाबै जोङो मोनसे दुर्बलताखौ जों नुनो मोनदों। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै एसेम्ब्लिनि मोनसे दिनमोन। मानोना थांनाय जेब्ला 2020नि मा होनदों 2020नि जेब्ला 24 डिसेम्बरमोन, बे समाव मात्र बिथाङा प्रटेस्ट खालामनायावल' बिथाङा फैदोंमोन। बिनि उननिफ्राय जेब्ला एसेम्ब्लि जादोंमोन, बे एसेम्ब्लिया मा होनदों स्टार्टिं जादोंमोन जानुवारिनि 8 तारिख 2020निफ्राय। बिथाङा जानुवारि 8-20 तारिखआवबो बिथाङा फैयाखिसै। बिनिनो बिथाङा दिनैनि बे 27 तारिखसिम बिथाङा गासै 6 बार बिथाङा बिटिसि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होयाखै। मानोना बिथांखौ जोंनि समस्तिनि गुटे रायजो राजाफ्रा गासैबो जनगोष्ठी मानसिफ्रा मोनसे बिश्वास, मोनसे आस्था दंमोन जे हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै जों MCLA देरहाहोनायनि उनाव बिथाङा थांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि समस्या जेंना जेंनाफोरखौ लानानै बिथाङा एसेम्ब्लियाव उथाफन खालामगोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा होनदों जोंनि एसेम्ब्लिनि मिथिबायना पार्लियामेन्टारिनि माखासे सिस्टेमखौ बिथाङा सन्मान होबोआखै आरो मान होबोआखै। मानो मान होआखै जों बेखौसो प्रश्न सोंनो नागिरदों। ना बिथाङा प्रमद बर' बिथां दैदेननाय सासे चिफ थानायखाय बिथाङा बिनि खाथियाव थांनानै बिथाङा दिनैसिम गावखौ गाहाय जागोन होननानै साननानै बिथाङा बेबायदि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होआखै नामा? प्रश्न जादों जोंनिफ्राय रायजो राजानिफ्राय। दा बेखौनो आं बुंनो लुगैदों। आरो जों बेखौ नायोब्ला बिथांखौ जोङो बेखौनो बुंनो सानो, मानोना बिथाङा गादि लबिया होननानै जों सानो। मानोना बिथाङा गावल' सासन खालामोब्लाल', गाव सासे चिफ जानो मोनब्लाल' बिथाङा मा होनदों दिनै बिथाङा एसेम्ब्लिखौ थांनानै मर्यादा होनो नागिरो। दिनै बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ बिथाङा मालाबाबो मर्यादा होबोआखै। दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव गोबां प्रश्न दिनै ओंखारदों। मानोना जोंनि बे ओनसोलाव देबोरगाव बायदि समस्तियाव थांनाय 15 बोसोर बिथाङा जि चिफ सासन लानानै खुंबोबाय बिपिएफ सरकार, बे समाव जोंनि ओनसोलाव गोबां जेंना जेंनाफोरा बिथाङा मोनसेबो खामानिखौनो मावबोनायखौ जों नुनो मोनाखै। आरो दिनै बिथांखौ थेवब्लाबो बिश्वास खालामनानै जोंनि जनगणफ्रा 2020नि मा होनदों बिटिसि इलेक्सनाव बिथांखौ देरहाहोनानै दिनै बिथांखौ जों MCLA हिसाबै महरै बिथांखौ दैथायहरदोंमोन। नाथाय बे MCLA हिसाबैबो बिथाङा दिनै एसेम्ब्लियावबो थाङाखिसै आरो बिथाङा एसेम्ब्लिनि मर्यादाखौ बिथाङा सन्मान मान होआखिसै आरो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोंनि गांनाय उखैनायनि सायाव जेबो सिन्था खालामाखिसै। ओंखायनो आं बुंनो लुगैदों देबोरगावनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं बिथांखौ बुंनो लुगैदों जे बिथाङा जुदि MCLA पदआव जुदि थानो बादोंब्ला बिथाङा थाबैनो जोंनि स्पिकारनि आखायाव बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ आरो गभर्नरनो बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ। मानोना रायजोआ जुदि रायजोनि खामानिखौ जुदि मावनो होननानै जुदि बिथाङा जुदि सौहैया, माने बे जायगायाव थांनानै जुदि मर्यादा मान सन्मान जुदि होआखैब्ला जोंनो बेबायदि व्यक्तिनि आरो बेबायदि केन्डिडेटनि थाखाय जोंनि थाखाय गोनां जाया। दा ओंखायनो आं बेखौनो खावलायदों जे रायजोआ गोबां दुखु मोननानै दङ जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। मानोना बिथाङा दिनै जोंनि गोबां समस्याफोर दंमोन देबोरगाव बायदियाव। दिनैबो एसेम्ब्लिनि जोङो सानदोंमोन जे दिनै बे 27 तारिख एसेम्ब्लियाव बिथाङा एटेन्ड जागोन, नाथाय बिथाङा दिनैबो एटेन्ड जायाखिसै। 6 बार बिथाङा एबसेन्ट जादों, 6 बार। बेनिखायनो आं सानो बिथाङा जुदि MCLAनि मर्यादाखौ जुदि बुजियाखैब्ला, बिथाङा दिनै जोंनि बिटिसिनि गोथार एसेम्ब्लिखौ जुदि बुजियाखैब्ला बिथाङा मा होनदों बे पदनिफ्राय रिजाइन होनायानो साबसिन होननानै आं सानो। रायजो राजानि जानानै आं बे खोथाखौनो बुङो। आरो आङो बिथांखौ मा होनदों सन्मान होयो जोङो।
जोङो बिथांखौ सरगाबो होयो मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै 330टा गामिफोर दङ देबोरगाव समस्ति हिसाबै जोंनाव मा होनदों 330टा गामि दङ दा बे 330टा गामियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै रायजो जागासिनो दङ दा दिनै गोबां मानसिफ्रा जोंखौ बुंदों बाङालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों नाजुगिनि मानसिफ्रा जोंखौ दिनै बुंदों नेपालि सम्प्रदाया जोंखौ दिनै बुंदों नेपालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों बेबायदिनो आदिबासि व्यक्तिफ्रा जोंखौ बुंदों दिनै बिथांमोना हाग्रामानि सायाव जिबायदि बिसास दंमोन बे बिसासा दिनै बिथांमोननि रायजो राजानि माने गोरबोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि जि मोनसे आस्था दंमोन जि बिसास दंमोन बे बिसासा दिनै गोमालांबाय मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि समस्थियाव फैनानै बिथाङा मालाबाबो रायजोनि सिगाङाव बिथाङा जोंनि नांगौ मोननांगौ मोनैफोरखौ लानानै मालाबाबो मात माथियाखै ओंखायनो आं खावलायदों जे बिथाङा मा होनदों सन्मान होनांगौमोन आरो बिथांखौ आं लुबैदों मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैदों बिथाङा बेरेखा हान्जानि जानानै स्ट्रंलि भाबै बिथाङा एसेम्बलियाव थांनानै मात माथिनांगौ अब्लासो जोंनि रायजो राजानि समस्या जेंनाफोरा लासैनो सुस्रांजागोन मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि बिटिसि एसेम्बलिखौ बिथाङा मर्यादा होआखै बिनि जाहोनाव बिथाङा थांनानै फंसेबो बाथ्रा दिनैसिमबो बिथाङा एसेम्बलियाव थांनानै खोथा बुंनो हायाखै खारना मा हयथ' बेखौ रायजो राजाया बुजिनांगौ माने बुजिनांगौ होननानै आङो बयबो सानो दा ओंखायनो आङो बेखिनिखौनो खावलायबाय दा दिनै जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै मानोना जोंखौ रायजो राजाया भरसा खालामो जोंनि गेजेराव गासै 61,097 भटार्सफोर दं बे रायजो राजाया जोङो आसा खालामदोंमोन आरो बिसास लादोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङानो मोजां सासे दैदेनगिरि होननानै नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय बिथाङा सासे पावार लुबैसुला सासे बिथाङा गारि लुबैसुला होननानै जों सानो मानोना बिथाङा जुदि गारि माने पावार लुबैसुला जुदि नङामोनब्ला बिथाङा दिनै एसेम्बलिनि मान सन्मानखौ मर्यादा होनानै बिथाङा दिनै थांगौमोन आरो जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायनि सायाव बिथाङा दिनै मा होनदों सन्मान होनानै जोंनि थाखाय बिथाङा मात माथिगौमोन नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला